गुड मर्निं लोगोफोर नै आं मर्निं नोंथांमोनजों आंनि फुलखौ शेयार खालामलायबाय बिराद मोजां जादों थ' बेखायनो आं नोंथांमोनजोंबो शेयार खालामनो लुगैनानै भिडिअ बानायलायबाय आरोना नै बेखौ माने जोङो जेब्ला गुसुं गुसुं खिलिजेननायमोन अब्ला बिराद खेबस'दों आरोना जोङो ओमफ्राय आङो दा सानबाय एसे रोजा जाबाय नालाय गोजौआवहाय ओंखायनो आङो बेथ' आरो गोलाव गोलाव जायो थ' बेखौ आङो गोलाव गोलाव खालामगोन आरोना एसे ओमफ्राय नै बेबो बिराद मोजां जादों नायदो नै बिराद मोजां जादों आरोना नै ओमफ्राय नायदो नै बेबो बिराद मोजां जाखादों हेल्दि नायदो नै बिलाइफोरानो बिदों आरोना थ' लोगोफोर मर्निं नोंथांमोनजों शेयार खालामलायबाय खिन्थु आंनि फेसखौ आङो दिन्थिनो हाला बुरला जारला सिखार गोदान नालाय बिराद मोजां जादों नै ओमफ्राय नायदो लोगोफोर नै बेखौबो बिराद मोजां जादों बेथ' वाव माने आङो खेबस'ला आरोना बेखौ नै बिलाइफोरखौ नायलाय बेसेबा मोजां जादों हेल्दिनो नै लोगोफोर बिराद मोजां जाखादों गोदान गायस्लायनानै होयोब्ला बिराद मोजां जायो आरोना फुरानाखौ दोनसोबाय थाबा मोजां जाया थ' बियो गोदान गायनायमोन नै बेसेबा मोजां जाबाय आरो नै ओमफ्राय नैबे फुलखौथ' नुबाय थाखायो नोंथांमोना फोथांनोनो बिराद थान आरो बे फुलखौ ओमफ्राय जेब्लानाखि देरगोन अब्लानो हगार होनलायलायखायो आरोना जै थांबाय सिन्था गैला आरो बियो ओरैबायदि नै पिंक पार्पल नुयो आरो बेखौ ना डिसकालार जालांबाय ओमफ्राय नै बेवहाय मोनसे दंबावो आरोना बेवहाय बैथिंजायनि लोगो आरोना बियो माने समान गायनाय ओमफ्राय नै बेयाव गायजेनदों नै बेखौबो नायदो बेबो बिराद मोजां जाबाय ओमफ्राय नैबेबो बिराद मोजां जाबाय आरोना नै हालदैनो ओमफ्राय नायदो नोंथांमोना नैबेखौबो आरोना बिराद मोजां जादों बेथ' गल जाबाय नायबाय थाथावथाव आरोना नै बेबो माने देरथ'वाखै बारा गोबाव जायाखै आरोना गायनाया थेवबो थांबाय आरोना बेबो नै लोगोफोर बेबायदि आरोना फोथांनोनो बिराद थान जायो बै मोनसेयाबो नै